हादोर सोरजिनो थाखाय बिखाफोर दानना दावहायाव नों आवगायदोंमोन बर'नि थाखाय नों जुजिदोंमोन जिउयै माहामै बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आथें आखाइ नों बुख्रुब जाबाय मेगन थाइनै एरख्ल' जाबाय आरो दोंसे मेथाइ सुजुगिरि एन्दाम दैमारि जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे
गेलेनायखौ नै जागायजेनबाय। Sujiral Demari, jersey number 14, Igalai. हेलौ नोंथांखौ फंनैसो बाथ्रा सोंनो दिनै नों बे मेन अफ द मेच ना मेन अफ द मेच मोननायाव नों बोरै मोनदों? जोङो दासिम 90 मिनिट गेलेनानै जोङो जोंनि नाजानायजों जोङो 3-0 3-1 देरहानो हाबाय। दा आं खोबनो मोजां मोनदों जोंनि टीम स्पिरिटखौ नायनानै। बेनोसै इयुन जोलैनि थाखाय मा मेसेज? इयुन जोलैनि थाखाय आं मेसेज होनो सानो जोंनि जाहाथे बे फंबाय बिनानावमोन जानाखि गेलेगिरि बिथांमोन दं बिथांमोनहाबो जाहाथे मोजाङै मोजां गेलेनानै गोजौ लेभेलाव सहैनो हायो आं बेखौनो खावलायो आरोखि। थेंक इउ। Rahul Demari, Bitanga 8 goal, highest scorer of the tournament, Maskuti Serang, Lyman Club ni. Thank you. हेलौ Most emerging player of the match, Derasar Nazari, Bogoribari FC. नोंथांखौ लोगो मोनना मोजां मोनदों। दिनैनि बे बुब्लियाव नों मा फिल खालामदों? गिबियावनो हामबाय होनदों आं एसे दुखु मोनदों अब्लाबो रंजादों जेननायाबो मोनसे खेलानि बाहागो उननि समाव मोजां गेलेनानै जों मोजां फिथाइखौ मोननो हागोन। दिनैनि बे कमिटिनो मा मेसेज होना गारलांगोन नोंनो? गिबियावनो हामबाय होनदों कमिटिखौ बे नावरा जोंसार क्लाबखौ बिदि मोजां टुर्नामेन्ट पार्टिसिपेट खालामनो थाखाय उथिबोनाय फंबाय बिनानावमोना बिदि गेलेनानै बाहागो लानानै उनाव गोजौ जायगायाव बाहागो मोनो बेनिखाय आं नावरा जोंसार क्लाबखौ साबायखर बावदों। गोजोन्थों नोंथांखौ लोगो मोनना मोजां मोनदों। Bogoribari players. Okay, go now, boy, continue. Thank you. Coach Arminata. हेलो एसे इंटरव्यू लानि कैप्टेना से बा मालिका नोंखौनो एसे इंटरव्यू लानोसै दिनै बे गेलेनायाव जे आन्दोलन जाबाय नोंसोरा एबा Okay, go back again, guys. Okay, go now, boy. musician placing your
साबायखर बावनाय थाबाय दायो गासै टीमनि मेम्बार प्लेयार्स कोच मेनेजार बयखौबो नोंथांमोननि बे टुर्नामेन्टनि मुंख्लं कमल दैमारि एनडिपि मेमोरियल फुटबल टुर्नामेन्टनि जे चेम्पियन्स ट्रफी बेखौ कालेक्ट खालामनो थाखाय टीम मेम्बार्स गासैखौबो ट्रफी लोगोसे 50,000 Pakai undangan boy continue. Let's give a big clap for Igala FC. Igala! Halo. Igala FC! Igala FC! आच्छा फंबायफोरा मा मामोन गिबियावनो नावरिया देंसार क्लाबखौ गिबियाव हामबाय जासिहरबाय दिनैनि स्कराव 3-1 जाहैबाय बेयावहाय टीम सिबिरिनि थाखाय जों दिनै रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे जोंहा जे थाहैबाय बग्रिबारि एफसि बिथांमोनाबो खोब मोजां गेलेदोंमोन फार्स्ट हाफआव बिथांमोननि खेला खोब मोजांमोन नाथाय सेकेन्ड हाफआव बिथांमोननि जि माने टीम माने बिथांमोननि जि आन्डारस्टेन्डिं बधय एसे खेलिमेलि जानायाव बिथांमोना जिखिनि माने एटेक खालामनांगौमोन बेखिनि बिथांमोना हायाखिसै अब्लाबो बिथांमोननि खेला जोबोद मोजां बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव मोजां गेलेनो हायो बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों जोबनायाव